खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो अखा बोथोरबाबो बाजार खालामनानै लाखानोसै आरोना नङाबा माला जोंनियावबो दैबाना जाना होयो कारेन्ट थांगोन माल बुस्थु मोननाय नङा ओंखाम रसा नांनांगोन बेखायनो लावदुमा मोनफैबायनो आरोना ओमफ्राय आं उन्दुनासो दंमोन स' सिखारनानै एसे खानायखौबो खाननो बाबाय आं इदिनो थांसै आरोना जास्ट ड्रेसखौल' गाहायखौ चेन्ज खालामसै ओमफ्राय थांनोसै आरोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुर बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो मासकुटियाव फार्स्ट टाइम दैबाना गाइस आं इफोर भिडिअफोरखौ सब फेसबुकाव नुजोबदों आरोना जि दुखु मोनदों आङो इमान जोंनि बर' मानसिफ्राबो बिदि आलाय सिलाय जानांदों आरोना ओमफ्राय नै बबेनिबा बे दै आरोना जोंनि उदालगुरिथिंनि खोमा ओमफ्राय दैया जि माने डेन्जार गोसायै फैदो ओमफ्राय आं मानसिफोरखौ बिराद ना हमनायबो नुदों आरोना ओमफ्राय आं नोंथांमोनखौ खावलायो आरोना जिखिनि जाया जायगानियानो जायाथों माने दै गोदोर फैनायावहा बिदि नाखौ लब जानानै नाखौ हमहैनाङा आरोना मानो होनना बुंबा ना हमनो थांनायावबो बोरैबा गोलैनानै दैयावहा थांफानोबो जानो हागौ बिराद रिस्कि आरोना बिराद दाहार दङ नालाय बेखायनो आं बयखौबो माने एलार्ट जानानै थानो खावलायो आरो लोगोसे थाबैनो बेफोर जेंनाफोरा थाबैनो जोबथों बेखौ आं आरज गाबो आरोना So guys, जोङो मा बुस्थुनो मा मा दङ मा लागोन थालिर फस्ला अ थालिर मा होनोमोनलाय थालिर मैखुन ओइ मा बुस्थु फाथै मबेयाव लायगोन आं नालेंखर दै लोंगोन दे दा नालेंखर दै लोंजायो आंनिया मा लोमजादों आंलाय गाबाय बाङायल'सो लोमजायो माखौ भात केरेला भेन्दिला भेन्दिबो भेन्दिथ' किमान गाइस आं उन्दुनासो दंमोन आरोना ओमफ्राय लावदुमा मोनफैनानै आंखौ बुंबायथ' बाजारा खामहैनो होननानै ओमफ्राय आं इदिनो फैबाय ने उन्दुनासो दंमोन आं गेलेले थाब फैबाय दिनैयो ओइ जेबो नङा दे गुवाहाटियालाय लकेलसोना ओमफ्राय लाजिनाय मोनसोदों आङो माने मानसिफोर थानायाव आं इदि ब्लगिं खालामनायखौ जोङो बाजार खालामनो फैदो बेलतला बाजाराव बेलतला गाइस नै मा मा मैगं ओंखारदो बेयावहा जोंनि पालेंखौ लानो नागिरदों ओमफ्राय बोरलै नैखौ मा होनो देलाय बुंलाय सिनायोबा जोरावसो मियाय जादोंमोन आं बेखौ लानो ना बेखौ दङ माथो गैया आं नुवाखै गोथावथार नालेंखर दै लोंनांगौ स्किनाबो मोजां जायो ओमफ्राय लोदों जाया आरोना उदै बुङो coconut oil लानो नागिरदों itu मा जागोन हा मा जागोन itu बेखौ लोंगोन आं Khulumbai गेस्ट्रिकसो जागोन दां जेबो जाया ओमफ्राय आरो ramen noodles gini masih ramen noodles dulu berapa nih ya tuh loh ada mau
नों वाइप्सखौ लानांगौ मोनसे माबा लानोसै नामा बुट दालियालाय आंनिया बुट दालि जानो मोना ए हामा जादों खोमा नों लानाया ডাঙৰটো লটে নলি উপৰত কোনটো দিয়ে পিছে क्या बोला तूने উপৰত কোনটো দিয়ে পিছে এইটো দে মানে এইটো আপোনাৰ মানে নরমালি না না কুক খালামनायाव जोंना बाख्लानिखौनो ला এইটো কুক কৰে হয় এই এইखौला संसार जाबो माबायसा बाजार खालामनाङो आरो दंबावो बहुत बुस्थु लानो थाखाय आंखौ এইটো কি কৰে সৰু আমুক কিন্তু নাই आरो मा लानांगौ बावदो र' आरो मा गैया जोंनियाव फेस वास गैला र' फेस वास लानो आं माबानि हिमालयानि फेस वासखौ मार मोजां मोनो आरोना लानोसै ओमफ्राय आंनियालाय सेम्पुआ नोंनिया सेम्पुआ नोंबो आंनिखौ लायाना नों इखौ लानो मा खालामनो दे बुङो आंना दाम खमनियानो जायोलै जोङो मा होनो सिम्पोल लिभिं हाइ थिंकिं बबेखौ लानो ओइ खमनिखौनो लाब्रा मोजां सानस्लिक खावफै जायो इबानो जायो आङो सानस्लिकखौ नाङालै आंनो कफि जायियाथ' माबाया मोजां टेनसन जादों नै मोजां नङा इयो र' होमबा बे दोनथ'दो दायो जोङो बिलिं खालामगासिनो थाब थाबनो थांनोसै ओमफ्राय अमानि संनानै जाहैनोसै आयौ थिखांगौनो हाला नै गारिया मोजां नायदो मा मा लाखो अ नै गारिया ओइयावसो दङ दा आं थाबाय थांनांसिगोन सफैबाय बुस्थुफोरा नै मा होनबावनो र' दिन्थिनो आं नोंथांमोननो मा मा स' गाइस दायो मोनफैबाय मोनफैनानैहाय आं नोंथांमोननो दिन्थिनो माखासे मैगंफोरखौथ' दिन्थिला मालाबाफोरखौ बिदिनो बानलु पियाज संसार जानायावहाय मा नांगौ जायो बेफोर आरोना ओमफ्राय माखासे बुस्थुफोरखौ दिन्थिगोन आङो जि बुस्थुखौ दिन्थिनांगौ खुनु लाबोजोब्बाय आरोना स' पेट लाबोदो दा बेखौनो माखासे मानसिफ्रा लाजिगोन दिन्थिनो बाट इट्स नर्मेल नेचारेल जेबो नङा ओमफ्राय अड'निल लाबोदो अड'निलबाबो बियो बै माबा बायसाया नङा आरोना पेकेटनिफ्राय जे फ्रेग्रेन्स फैयो बेबायदिया नङा गोरा राया आरोना अन्थाइ बायदिया मा होनोथाय बेखौ जिखुनु दै गनाय जायगायावहा दोनना होनांगौ आरोना बिराद गोथाव मोदोमो बेखौ दोनना होबाथाय ओमफ्राय धुप लाबोदो धुप फुजानि थाखाय कलगेट पतंजलि गेमस्रिया मा कलगेट इउज खालामा नंबा पतंजलि सुबार मोनसे दंबावोमोन इयावनो दोनो मोनसे थाब होनांगौ ओमफ्राय कक'नाट अइल लाबोदो आरोना कक'नाट अइल पुरा अर्गेनिक आरोना इयो स' बेखौ लाबोदो ओमफ्राय चीज लाबोदो आं चीज जानो बिराद गोथाव मोनो ओंखायनो पेटलि खोमा मिथिया थाव ओमफ्राय क्रिम लाबोदो आङो मुलनि क्रिम ओमफ्राय एयारबाड ओमफ्राय ब्लेक सल्ट पिंक सल्ट white salt ओमफ्राय almonds ओमफ्राय butter ओमफ्राय red chili powder काश्मीरी नामा
खालालनिसो ओमफ्राय संख्रिया नै पेकेटनि बास बेसांखिनियानो आरो मैगंफोरखौ देखायथ'ला आं भिन्दि माबा माबि बानलु माबा माबि लाबोबाय आरोना स' दा उनावहाय लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौहाय ओमफ्राय दायो आङो नैबे पिंक सल्टखौहाय ग्राइन्ड खालामनानै लानोसै आरोना बे एसे गोदोर गोदोर नालाय गुरै माने गुरा खालामनानै लानोसै नैबेखौहाय बे जाहैबाय पिंक सल्ट स' संख्रियाना नैबेयो जाहैबाय ब्लेक सल्ट आरोना ओमफ्राय नैबेयो वाइट सल्ट जों जे न'आवहा जायो बेयो वाइट सल्टआ आरोना ओमफ्राय आंनो नांगौ जादोंमोन नैबेखौ पिंक सल्टखौ स' आङो बेखौ ग्राइन्ड खालामनानै लानोसै दोंबावो बावगारदोंसो आङो दोंबावो नैबे मोनसेखौहा मैगंखौबो खारथ'ना होथ'लाय नै बेखौ नैलायखौ नै मोदोम हुग्रा लाबोदों आंनि फेभरेट कालार पार्पल ओमफ्राय स्काई ब्लू ओमफ्राय ब्लेक कफि लाबोदों नै ओमफ्राय मालाया फेस वाश आं बिराद मोजां मोनो बेखौ एफर्डेबल प्राइसआवनो मोनो अब्लाबो क्वालिटिया बिराद मोजां आरोना रामेन नुदोल नै लावदुमनि सेम्पुआ आङो सालफेट फ्रि सेम्पु इउज खालामो आंना हेयार एक्सटेनसन थानायखाय ओमफ्राय लावदुमा नैबेखौ इउज खालामो आरोना ट्रेसेम्मिखौ फ्रेस साबुन लाबोदों नै आंथ' माबाखौसो इउज खालामो प्लामनि शावार जेल बिराद मोदोमनाखा आरोना आंनावहा बे जनसन्स बेबिनि जिथु स्किन केयार वाइप्स दङ बे गोदोरा दङ आरोना ओमफ्राय फिसाया थाबा माने ट्रेभेल खालामनायावहाय लांनो थाखाय मोजां जायो बाट आं फिसाखौ मानि थाखाय मोजां मोना नैबे बुस्थु बख'नाय माबानाया प्लास्टिकनि नालाय ओंखायनो मोजां मोना ओमफ्राय दंबावो नै रेजर स' बेखिनियानोसै आरोना लाबोनाया आंखौ नुलाय लांला स' गाइस आङो नैबे बयामफोरखौ सुनानै फोरानना होदो आरोना इयावहा आङो संख्रिखौ देनानै इयावहा दोनना होनोसै सुबाय आङो हुनानै ओमफ्राय दा इखौ एसे फोराननो दोनना होदो एयार टाइट बयाम आरोना बेयो स' दायो आङो जा पिंक सल्ट दङ ना बेखौहाय ग्राइन्ड खालामनानै लानोसै आधा आरोना बारा नङा आंबो सिगां सिनायामोन दिसुन आं दिन्थिना होनो दै माबायसा नैबेबायदि आरोना संख्रिया बेखौ होनो गलाब संख्रै बर'आव पिंक सल्ट नालाय गलाब संख्रै नै अन्थाइ बायसा आरोना नै बादामाव जे होयोमोन ना सिगां बादाम जाबा जे बादामाव जे होयोमोन ना गाइस उनखांबाय आङो उनखांबा मादि जाखो दिन्थिनो र' नैया बादामाव जे होबा जे संख्रि मोनजायोना बेनो आरो गाइस दायो इमानखिनि मा होनो दैबाना जागासिनो स' आं प्रे खालामो जे थाबैनो बे दैबानानिफ्राय जोङो बे प्रब्लेमनिफ्राय बारग'नो हायो स' नोंथांमोनाबो प्रे खालामबानो जाबाय आरो लोगोसे बिराद दुखु नांदों आरोना बेफोरबायदि भिडिअखौ नुनानै माने बिराद प्रब्लेम्सआव गोलैनाय जायो आरोना जेनेबा दैया हाबजोब्बाय न'आवथ' बहुत बुस्थुफोर थायो मा थायो आरो गुबुन जायगायावहाय थाबनो एडजास्ट जानो हानाया बिराद गोब्राब मोजाङै नांगौ जेनेबा जिराद जेरैहाय डकुमेन्ट्सफोरखौहाय मोजाङै लानानै दोनखा स' देट माने जायनि न'खरा दै खाथियावहाय स' बिथांमोना माने मोजाङै दोननो हायो डकुमेन्ट्सफोरखौहाय आरो नांगौ जानाय मुवा जिरादफोरखौहाय दोनना लाबानो जाबाय आरोना स' आसा खालामो थाबैनो बेनिफ्राय जों बारग'नो हायो